Guys, so welcome to my YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ फिन बरायनाय थाबाय दायो माने नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना दिनैहाय जोंनि गामियावनो हाबा दं सो दै खावनो थाखाय जों थांनो नायदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो सो आब' सासे दं आब'जों आंजों थांगोन माने आब' नेदो आरोना जों दा सकआव मोनफैबाय सो नोंथांमोना नायलांबाय था Nidi मोनफैबाय लोगोफ्रा हायथ' बुंना so finally जों हाबाथियाव मोनफैबाय so नोंथांमोना नायलांबाय थादो मोजां मोजां हाय ना बुं हाय so नोंथांमोना नायलांबाय थादो गासैबो नायलांबाय थादो नायबेसे सिख्ला दं आरो Hi guys, so खैनाया देलायगासिनो दं दै खावनो थांगासिनो दं सो नायलांबाय था नोंथांमोना नायलांबाय थादो बाय दै लोंगासिनो दं ना दै लोंनानै न'आव थांनोसै स' नायलांबाय थादो स' बे आंनि लोगो सागरिका बसुमतारी स' नोंथांमोना बेखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो दायो जों बेरायनो न'आव थांनोसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो मोजां जाना फैनोसै आरोना स' नायलांबाय थादो Hi guys, so finally न'आव मोनफैबाय
बुहुद नेंबाय दा दसे थानानै ओंखारना आरो थांनायसै माने देलायनोसै जोंबो स' नोंथांमोना नायलांबाय थादो हाय गाइस स' फाइनालि आङो रेडि जाबाय ओमफ्राय दायो हाबायाव थांनोसै ओमफ्राय नोंथांमोना आंखौ माबायदि नुदों कमेन्टआव बुंहरबानो जाबाय ओरैनो आं माबा मानसियानो साइज गैया थेवबाबो देलायबाय आरो स' नायलांबाय थादो स' जों दायो थांगासिनो दं माने बे हाबाथिलिया एसे गोजान जायो आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय हाय स' फाइनालि जों हाबायाव मोनफैबाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो सिख्लाफोरखौ नायलां दिनै लोगो मोनलायबाय स' हायो स' खैनाखौ दिखिनि नोंसोरनो राजखुंगुर जाना फैबाय आंनि जिउआव नों गोरलै बिलाइ बादि खिलिबाय मिजिं जों ओंखाम जानो थांनो नागिरदों porque sua amiga deu, sua prima deu, perdeu maior foda, bebê tu se fudeu porque हाय गाइस स' दायो जों ओंखाम जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो स' फाइनालि दायो जों न'आव थांनोसै स' नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होनो गुरै खावलायनाय थाबाय स' बाय बाय